नै बुरबक गथ'फोरा, उन्दै उन्दै गथ'आनो गाइखेरानो गाराखै। मैया दाख्लैनि गथ'फोर साला हराव गिदिंनानै गाज्रि गाज्रि खामानि मावनाय माबानाय, नैफोरबायदि गथ'फोरखौ मा बुङो नोंथांमोना साननानै नाय। ओमफ्राय हमबा मा बुङो? आं गाबोन थैगोन, आंखौ हमनाङा, आंखौ बुदो, आं गाबोन थैगोन, बैफोरबायदि बाथ्रा बुङो आरोना। साला बुरबकफोरा साननो रोङा, बुजिनो रोङा मुवानो। बे थैनायखौ गावसोर लाजिगोन ना लाजिया बुंग्रोना लानो थिननांगौ ना। नोंथांमोना नायनानै ला, ओरैबायदि गाज्रि गाज्रि गथ' लाइमोनफोरा हरदि हराव गिदिंनाय। बिमा बिफाफोरा मा खालामनानै थायोलै? बिमा बिफाफोर दंना गैया बेफोरो? नायलाय। हेल' लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। दा नोंथांमोना नुखादों टाइटेल, थामनेल आरो क्लिपआव आङो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। नैबे आपडेट हिसाबै नोंथांमोननि सेराव आङो भिडिअखौ शेयार खालामनो सानदों। दा नोंथांमोना गोबाङानो मोनथिखायो, जोंहा भाइराल भाइराल लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा ओरैबायदि जाखांफुदो दानि जुगाव, माने बुजिस' हाया, सोमजिस' हाया, ओरैबायदि भाइराल नुनो मोनगासिनो। दायो गोदोर उन्दै सिनाय मोनला। सानफ्रोमबो बेफोरबायदि जानायखौ जोंहा हमबायबो, हमा नङा ना, बेफोरबायदिनिफ्रायनो गोबां मानसिया हमबायबो। बेनिफ्राय दायो नोंथांमोना नुदों क्लिपआव आङो बे भिडिअखौ होनो सानदों। दा बेखौ आङो बेकग्राउन्ड मिउजिक होना होनाय जाबाय, मानो होनबा भइसखौ होनो हानाय नङा, गोबां दावराव दावसि, बुदलाय खुदलाय दोङो। दा भुमिका मुसाहारिनि थामनेल होनायानो जाहैबाय लोगोफोर, जानांगौ बेखौ भुमिका मुसाहारिया गावनि फट'खौ एबा गावनि शेयार खालामनाय पस्टखौ दानबाय। दा गोबाङा शेयार खालामदों, माने भुमिकाया मोनसे पस्ट होदों आरोना, गावनि माबाजों आखाइजों टाइटेल लिरनानै माने पस्ट होदों। बे पस्टआव लिरदों दे, आङो फरायनानै होला, नोंथांमोना फरायलांबानो जाबाय। गोबां गोलाव लिरदों आरोना। दा बेंटलाव बेफोरबायदिनो मा बुङो, सेंग्रा सिख्लाफोरा, बेंटल कलेज ना रुममोन, नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। बेयाव गोबां सेंग्रा सिख्लाफोरा हाबनानै बेफोरबायदिनो गाज्रि खामानि मावहोनो। दा भुमिका सिस्टारा नुदोंब्लाथ' बेखौ हमनाया रोखा जागोन, मानो होनब्ला गोबां मानसिया बेफोरबायदिनो गाज्रि जाबाय। दा गावनि बयफ्रेन्डआबो माने बे बेंटलनिफ्रायनो हाबनानै माने गाज्रि खामानि मावदों नामा, गावनो लिरना हरखादों आरोना, नुदों नोंथांमोना। दा मा जाबावगोन दानि जुगाव? बैफोरबायदि गाज्रि गाज्रि सभाबा खारनो गैला, मानो गैला। बिमा बिफानि मान सनमानखौसो जाजोबनाय जाबाय आजिखालिनि गथ'फोराबो, गेदेर उन्दैफोराबो। दा गेदेरफोराबोथ' मा बुंनो, खारनाय बारनाय बैफोरबायदिनो आरोना। दा नोंथांमोना सिम्पोलि भिडिअखौ नायना लाबानो जाबाय, आं होलांगासिनो आरोना। नै नोंथांमोना नुबाय लोगोफोर, गोरलै गोरलै मैया दाख्लैसो जानाय गथ'फोरानो माबायदि हर हराव गिदिंनानै गाज्रि गाज्रि खामानि मावनाय, गोदोर उन्दै सिनाय मोनै, नुबाय नोंथांमोना। ओमफ्राय मानसिफोरा हमबा मा बुङो? आं गाबोन थैना थांगोन, आंखौ बिदि खालामनाङा, आं न'आव थांनानै थैहैखागोन। बेफोरनो बाथ्रा नामा? बेफोर माबा मोनसे बाथ्रा नामा? हमजानाय उनाव आं थैना थांगोन होनना बुंबा जायो नामा? बे थैनाय थांनायखौ खुगायाव लाबोनो हादोबा लाजिनायखौबो फार्स्टआवनो खुगायाव लाबोग्रोनो सोलोंनांगोन। हमजाखांनाय उनाव जि थैनाय थांनाय बाथ्रा बुङो, मा बेफोर? मा बाथ्रा बेफोरो? बिमा बिफानि लासिंसिं मान सनमान जाग्रा सालाफोर गथ'फोरानो। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। लाइक खालामना हो नोंथांमोना, जायफोरा चेनेलाव गोदान, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। दा भिडिअआ बेखिनियानोसै। दा नोंथांमोना नुखादों उन्दै उन्दै गथ'फोरा, आरो दंबावोसो गोबां हमजानाय दंबावोसो। नै मैया दाख्लैनि गथ'फोरा शेयार खालामदोंमोन सानैसो ब्रादारा, दा बेखौ आङो शेयार खालामनो हानाय जायासै। जाबाय, बेखौ शेयार खालामलायलायला। दा बेखौ हमखानाङा आरोना। दा आरो गोबां जायगा जायगा दोङो। दा भुमिका मुसाहारियाबो बेंटलाव बेफोरबायदि गाज्रि दोङो होन्दोंमोन ना, दा बेनि थाखायनो आङो थामनेलाव होनाय जाबाय, नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। दा बेंटल होननायल' नङा, गुवाहाटि सोहोरफोराव जोंहा गोदान गोदान फानग्रा सिख्ला, माबा सिख्ला ओंखारगासिनो। नै आरो आं फेसबुकआव नुबावदोंसो, माने बर' हिन्जावा बांगालजों बेफोरबायदिनो गाज्रि खामानि मावनाय नुनो मोन्दों आरोना। बिसोरोखौ मा बुंबावगोन? दा नुबोखादो गावनि मेगन सिगाङावनो थैनाय थांनायखौ, बिसोरबो मानो गिनो रोंला आरोना। बर' सिख्लाफोरा मा जाबावगोन बिसोरजों? सोरबा किडनेप खालामजाजानाय, सोरबा बुथार जाजानाय नुखाबाय थादो। जोंनि बर' सिख्लाफोरा ओरैबायदि गिनो रोङा, ओरैबायदि माबानो रोङा जालांबाय जोंनि बर' सिख्लाफोरा, बर' हिन्जावफोरा। दा बेफोरो लाजिनो रोंगोन ना रोङा? बिमा बिफा दङ ना गैया न'खराव? मुस्लिमखौ लानानै जे किडनेप खालामनानै बुथारहैजानो। दा बेखौ जोङो बुंनोबो गोसो गैला। गावसोरनि गोसो, गावसोरनि पार्सनेल लाइफ खोथा थायो। गावसोरा मोजां सेभ खालामनो रोंबा गावसोरा बासिलांगोन, गावसोरा सेभ खालामनो रोङाबा गावसोरानो गावनि जिउखौ दान होना लागोन आरोना। बैफोरबायदि जायो। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। जोंबो जेखौ बुंला, सोरबाफोर चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना होबानो जाबाय। नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनसिगोन। होमबा लोगोफोर, दोनथ'नाय जाबाय, बाय बाय।